खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट न्युज आपडेटआनो जाहैबाय एसआइ केलेंकारि। आरटिआइ बिफाननि नेहाथारि आताफ आलीखौ पुलिसआ खाबाय। आसाम पुलिस एसआइ केलेंकारिनि जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सासेनि उनाव सासे हमबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे दायजों लोब्बा थानाय गुबै दायनिगिरि दिपन डेकाखौ हमनो मोननायनि उनाव फिन सासे दायनिगिरिखौ हमनो मोनबाय। पुलिसनि मोनसे हानजाया हरनि समाव बरपेटा जिल्लानि भबानिपुराव सिग्रोमनानै कंग्रेसनि आरटिआइ बिफाननि नेहाथारि आताफ आलीखौ हमनो हादों। भबानिपुराव थानाय आताफ आलीनि न'आव पुलिस बिफाना बेसेबांबा गोबाव सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायाव गोबां एडमिट कार्ड मोननाय जादों होननानै पुलिसनि सुलुङा फोरमायदों। नैथियाव दङ सरकारा बारग' एनडिपिनि केडारफोरखौ थांनानै थानाय जिउ राहाखौ थाबैनो दाफुंना होनांगौ। बारग' एनडिपि मोनब्रैबो हानजानि सोद्रोमाफ्रा आसाम सरकारनिसिम गोसोखांलाय गथायदों। बारग' एनडिपि सोद्रोमाफ्रा क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकननि गेजेरजों आसाम सरकारनो गांसे गोसोखांलाय दैथायहरो। थांनाय 27 जानुवारि खालाराव भारत सरकार, आसाम सरकार, एनडिपिनि मोनब्रै हानजा एबसु आरो इउबिपिअजों जालांनाय थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो आरो सरकारा बारग' एनडिपिफोरनो थाबैनो थांनानै थानाय आरो मोननांगौ मोनथायखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ होननानै सरकारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। लोगोसेनो एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय थाब उदां खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। थामथियाव दङ रुपहितआव हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय समावनो हमजादों सासे दुथाङा। रुपहितआव सासे दुथाङा सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामबाय थानाय समावनो हमजादों। रायजोफ्रा बे दुथांखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायना होदों। रिपर्टनि बादिब्ला दुथां उत्तम कुमार मण्डलआ सासे हिन्जावसाखौ दखाननि सिङाव फुस्लायना लांनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। हिन्जावसाया गावखौ रैखा खालामनो हुस्रिखावनायाव साखाथिनि सुबुंफोरा खोनानो मोननानै उत्तम कुमार मण्डलखौ हमदों। ब्रैथियाव दङ एबसुनि थान्दै हानजाया बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमनानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव सावरायज्लायदों। मिरु आरो रायजो सरकारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआरनि दफा बायदियै मोन 46 गोजौ थाखोनि सोलोंथायारि फसंथान गायसननो सरकारि बिफाना खामानि मावबाय थानायखौ लानानै एबसुनि थान्दै हानजाया प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों गुवारै सावरायज्लायो। मिरु एबसुनि थान्दै हानजाया बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि डक्टर सिद्धार्थ सिंहाजों बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो सोलोंथायारि फसंथान गायसननायनि हा लांदां नागिरनाय थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि आरो लेङाइ आफादगिरि आरो बिटिआर कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारिया बाहागो लानानै गुवारै सावरायज्लायो। बाथियाव दङ साख्रि गैयै सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां खौरां। थाबैनो मिरु सरकारनि फारसेनिफ्राय साख्रि गैयैफोरनो साख्रि होनाय सुबिदा खालामगोन। नाथाय बे जर'खा सुबिदा खालामदों योगी सरकारा। मिरु सरकारनि थिननायावनो योगी सरकारा बे राहाखौ लादों। बेनि थाखायनो उत्तर प्रदेशआव 1.50 लाख गोदान जनसेवा केन्द्र दानो थि खालामनाय जादों। उत्तर प्रदेश सरकारनि बे आगाना 3 निफ्राय 4.50 लाख सुबुंनि जिउ खुंनायाव राहा खालामना होगोन होनना आसा खालामदों। मख'नो गोनांदि बे जनसेवाखौ गंफ्रोमबो ग्राम पन्चायतआव गंसे खरै केन्द्र बानायना होगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।